Immediate complete ticket village notification. शिक्षित थानाय जादों जेसेबां बर' आफादफोर दङ जोङो खौसे नाङाब्ला जोंनि इयुन जोलैखौ जोङो उननि फर्जावसो मिथिनांगोन मानोना दिनैनि जि हाबाफारि बा दिनैनि जि आयदाखौ लानानै सोमावसारदों रायजो राजा नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन बेहाय जोंनि बर'नि माखासे इस्युफोरानो हाबथुमनानै दङ बैफोर इस्युफोरा जेब्लाखि जोंनियाव फैजोबा जों जाथि हिसाबै जों गसंथानाया नोरजिया जाहैगोन बायदि आं मोनो दा बेहाय मा दङ राजनितिक जोङो पलिटिकेल बेहाय राइट दङ Immediate complete ticket village notification. Notification. Immediate complete ticket village notification. EBPO long live. EBPO long live. ticket পুঁজি প্রদান করো। ticket পুঁজি প্রদান করো। রেজিমেন্ট গঠন করো। রেজিমেন্ট গঠন করো। বিকেডব্লিউসি নির্বাচন মাদক বিকেডব্লিউসি টিcket পুঁজি প্রদান করো। বিকেডব্লিউসি টিcket পুঁজি প্রদান করো। Immediate complete BKWC village notification. सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो जों नखर सेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्रानाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै
जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय